मा जाखो माबा गोनो गोथो मोनदों नामा जोंहानि न'खौ मोनखासिगोन बारा गोजान गैला आरो ससेल' थाबायनो नांसिगौ ससे थांब्लानो जोंहानि न'खौ मोनसिगोन थौदो औ आं गोनो गोथो मोनदों नों आंखौ नोंनि न'आव लांदों नोंनि न'नि मानसियाबा मा सानगोन नोंसा न'आव सोर सोर दङ होननानै बुंदोंमोनलाय ना आयासो रागा जोंगोन नामाथाय आंखौ रागा जोंगोन ना जोंहा जाखो आयाबा होमबाबो लाना थांनोसै बेसेरा खैफोदाव गोलैनायखौ आं माबोरै बेबायदि हगारनो जिंगासिनो नाङा जोंहानि न'आव रावबो गैया आंनि आइल' दङ आंनि आइजों आरो आंजोंल' आरो रावबो गैया आरो आंनि आइया गुबुनफोरबायदि नङा आंनि आइया मानसिफोर थांजाब्ला जोबोर मोजांसो मोनो ना बेदरजों जाहोनो लोंहोनो आलो आलो आलासि खुंनो हायाब्लाबो बियो संख्रि ओंखामजोंब्लाबो आलासि सोंनो मोजां मोनो आंनि आइखौ जेबो जिंगासिनाङा नोङो आं आंनि आइखौ मोजाङैनो बुंगोन थौदोल' नोङो दे जागोन दे थांजागोन थौदो बिदिब्ला बे फंसे खोथाखौनो आंखौ गासिबो बुंगासिनो मादैयाबो आंखौ हाबा जाफिननायनि खोथा बुंदों आरो पेथिंमोनाबो आंखौ हाबा जाफिननायखौ हास्थायदों बिसोरो आंनि हारसिं थानायखौ जोबोर खस्थ' नुदों जानांगौ बेनिखायनो बिसोरो आंखौ हाबा जानायनि खोथाखौ सानदों थारैनो आं हाबा जाफिनमारनो जानो आं हाबा जाफिनोब्ला आंखौबा समाजनि मानसिया मा सानगोन मा बुंगोन सोरबा आंनि हाबा जाफिननायखौ मोजां मोननो हागौ जायफोरा आंनि खस्थ'खौ नुदों बुजिदों आरो जायफोरा आंनि खस्थ'खौ एसेबो मोनदाङाखै आंनि खस्थ'खौ नुवाखै बिसोरो आंखौ गाज्रिबो बुंगोन आरो सेथि हौवाजोंनो थैस' थांस' संसार मोनजायासै आस'खान्दा जालांबाय आरो माब्रै हाबा जाफिननो गोसोआथ' गोबां खोथा सानदों माथो आरो फिसालायाबो देरबाय फिसालायाबो आंनि हाबा जाफिननायखौ हास्थायगोन ना हास्थाया नाथाय आंनि हाबा जाफिननायनि गुबै थांखियानो आंनि फिसालाखौ लानानै आं आंनि फिसालाखौ सासे जोबोर गिदिर मानसि खालामनो गोसो नाथाय फरायनायावबोथ' थाखा फैसा नङाब्लालाय बहाथो थानो आं बालाय हिनजाव मानसि जानानै मा खामायनानै फिसालाखौ फोरोंनो आजिखालि हाजिरा मावनायाबोथ' एथ' गोरलै नंला सानसे सान्दुं अखा गरम थान्दा जेबो सिनायालासे बिखुंखौ ना गोरान बायदि फोराननानै दुब्लि बारियाव थाबासो 200 मोनो 200जों आं गावनि गाननाय जोमनायखौ लानो ना न'खर सलायनो ना थाव संख्रि फानलु बायनो ना फिसालानो जाहोनो लोंहोनो ना फोरोंनो ना गानहोनो जोमहोनो अबेथिं मा खालामनो आं फिसालाया बहा थांदों फिसालाया फैबाथाय फिसालाजों दिनै आङो मोजां जिरायनानै फिसालाखौ थान्दा दिमाग खालामनानै आं फिसालानाव दिनै खनसे सोंस्रानोसै जे बाबा नोंनि फरायनायनि थाखाय गोबां खरसा नांगौ आरो आं बबेनिफ्राय देरनो बेनिखाय नोंनि फरायनायनि थाखाय नोंखौ सासे गिदिर मानसि खालामनो थाखाय आं हाबा जाफिननोसै होननानै आं फिसालानाव सोंनोसै फिसालाया मा खोथा होयो मा बुङो फिसालाया जुदि लाजियालासे मोजां साननायजों जाफिनदों होननानै बुङोब्लालाय हाबा जाफिननायनि खोथा आं साननोसै आरो जुदि फिसालाया नाङा होननानै बादा खालामोब्ला आं हाबा जानायनि खोथा आरो माब्लाबाबो सानला फिसालाया फैब्लाथाय मोजां रायलायनोसै बेनो जोंहानि न'आ नों थाथ' दे जोंहानि आइया गोबां खामानि मावबाय थायो हारसिंबाबो आइया जानांगौ खामानि मावबाय थादों र' आं आइखौ गाबज्रिहैनि दै नों थाथ' बेयावनो जिरायथ' गथ'फोरनि आसायाव आं फैबाय दा बिमायाबा मा सानगोन आंखौबा न'फोरखौ एसे नायथिंनो र' आयै नै बेथ' जाफुं बाबानि गाबज्रिनायसो जानांगौ बियो न'आव फैबाय आयै नों बबेयाव दं आयै बाबा नै आं बारिथिं दङ बिथिं फैलाय हारे आयै नों बिथिंसो दं आफा आं बिथिं दङ आफा नों फैलाय बिथिं आयै जोंहानि न'आव आलासि फैदों सोर आफा अबेनि सोर आलासि आयै बियो सोर बबेनि आंबो बेखौ मिथिया बिजों रायलायनायाव बियो जोंनियाव मदद बिबाय
बिनिखायनो आं मदद होनो थाखाय लानानै फैदों। माबायै बे जायगायाव बिनि आंगो मानसि गोमानानै दङनो। बे मानसिखौ बियो नागिरनो फैदों। ओमफ्राय दिनै हरसेनि थाखाय बियो जोंहानावनो थागोन। आयै मानसि फैदों। आं अन्नानै बिखौ मदद होनो थाखाय दिनै हरसेनि थाखाय जोंहानाव लाबोदों। प्लिज आयै नों आलासिखौ सोंगोन ना? आयै नों आलासिखौ दिनै हरसेनि थाखाय जायगा होगोन ना? हाबा बाबा, आलासिखौ सोंनायालाय मा गिदिर खोथा, नाथाय थाखा फैसासो गैया। मानसिनोलाय बोरै ओंखाम गोजा जाहोनो दे, ना बेदर बायनोबोथ' आखायाव रां थानांगोन ना। हा सोरथो आलासि थौलाय नाहैनो। आयै बे आलासिखौ मदद होनायाव आंल' नङा, अखोरांबो दङ। आयै अखोराङा गावसानि न'आव आलासिखौ लांनो हायैनि बियो बेदर लानानै फैगोन होनदों आरो नों संनानै जाहोनो नांगौ। आयै आलासियाबो जोंनि न'आवनो दंफैखायो। फैदो ना आयै आलासिजों रायलायहैदो। दे जागोन दे, थौलाय थौ सोर आलासि। फिसालायालाय मावफेरा दिनै सोरखौ लानानै फैखो। सिनाया हसिया हौवा गैयै न'खरफोराव दानो सोरबाफोर नुबा इखौनो आंखौसो गोरोन्थि बुजिलायगोन। आरो दानि जुगाव सिनाया हौवा गुबुन मानसिफोरखौबो जायगा होनाया गोब्राबसोहाय। सोर बेबा रलाय नाहैनि। फिसालाजों माबा मोनसे खोथा रायलायनोसो सानदोंमोन, नाथाय हनै सोरबा आलासिसो फैबायनो। आलासिया हौवा ना हिनजाव, सेंग्रा ना सिख्ला सोंनानैबो लानो रोङासै आंबो। सोर जाथावगौ बेबा। माथो जा माहाजोनथारलाय, न'आबो दुइताला गाहामलाय, न' बां एथ' साफा। जानांगौ बिनि बिफाया गिदिर सासे अफिसारमोन। न' बांखौ नायनानैथ' बा लाजिनायसो मोनलायलायदों आं गावखौनो बेयाव हाबनानै। आं दिनै बबेनिफ्राय बबेयाव सफैखो। न' बांखौ नायनानैथ' लाजिनायसो मोनबाय आं गावखौनो। आया नों बेयावसो दंफैयो, आं आरो नोंखौ नागिरगासिनो। औ आं एसे न'फोरखौ नायथिंदोंमोन। आच्छा फंबाय, माथो नोंसानि न'आ जा समायना। आं नोंसानि न'आव हाबनानै गावखौनो जा लाजिनायसो मोनबाय। नोंसोरा माथो एथ' माहाजोन। न' बांखौ नायनानै माहाजोन होननानै बोरै मोनथिनो? न' बाङा गोदो गोदाय आफायानो लुनानै गालांनायसो। गोदो आफा थानायाव माहाजोनमोन, आफा थैनानै थांनायनिफ्राय जोंहा दुखिया जाबाय। गासैबो जोंखौ न' बांखौ नायनानै माहाजोन होननानै सानो। न' बाङा गोदोनिनो, न' बाङा दानि नङा। गोदोनिजों दानिजों गोबां फाराग। न'खौ नायनानै गोबाङानो बुङो नोंसोरहा गोबां माहाजोन, नाथाय जोंनि न'खरनि अबस्थाखौथ' जोंसो मोनथियो। आं नोंखौ आइजों रायलायबाय, आइया नोंखौ लोगो हमनो हास्थायो। फै आइनि सेराव। फै हाबो, जोंहानि आइया नोंखौ लोगो हमनो नेनानै दङ। लाजिनो नाङा आरो गोनो गोथो जेबो दासान। जोंहानि आइया जोबोर खुला गोसोनि मानसि। आयै फैबाय। औ फैथों दे। नै आयै आलासिया। आरे आलासिजों आइजों नुलायनानै मानोबा गावजों गावसो नायगोमालायबाय थाबाय। बिनि मोखाङाव नायगोमालायनाय बायदिसो जाबाय थाबाय माथो। ना बिसोर सानैया सिनाय मोनलायखायो? नै माथो नायगोमाबायसो थाबाय। आयै बिदिब्ला नों बे आलासिखौ मालाबाफोर लोगो मोनफेरखानाय? नों आलासिखौ सिनायखायोमोन नामा? रुपसाम, जिराय दे, बे बिसिनायावनो जिराय। आं नोंनो थाखाय दै लानानै फैगासिनो। आफा जाफुं, आलासिजों नोंबो जिरायफाथ'दे। आलासिया हारसिं उसुबिदा मोननो हागौ। आलासिजों दसे थाथ'दे, आं दै लानानै फैनि आरो आं साहा फुदुंनि। थाथ'दे आफा। जागोन दे आयै। आंनि आइखौ नों सिनायो नामा? आंनि आइखौ दे नों नुनानै सक जानानै नायगोमाबाय। मा बिदिब्ला नोंसोर सानैजों सिनायलायखायो?